बे लोगोफोर नै क'क्राझाराव फ्लाइअभाराव सालायगासिनो बिथाङा नै सोलोंगासिनो टट' सालायनानै जागासिनो बिथाङा आजाव आजाव भाई आजाव ओइ गुवाहाटि थांनो नामा गुवाहाटि गुवाहाटिसिम थांनो हागोन ना हाया हायो लामा बङाइगाव थाबथाहैगोनदां बङाइगाव थाबथाहैगोनदां बङाइगाव थाबथाहैगोनदां बङाइगाव सानसेनिफ्राय रोंबाय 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 मालाय रोंबाय बेटारि गारि सिनायखागो लाइन ब्रा बेटारि गारिजोंनो लायनोसै हिनजाव हाबायाव बेयावनो बेफारि लाजोबनानै दानसै लाइन फाग्ला ओरै फैगोन बे गरम सान्दुंआ दुंखावलायबाय बिराद गरम जालायबाय बेलासियाव एसे बेलासिबासो मानसिफ्रा मोजां थान्दा नालाय बेयाव लोगोफोर लोगोफोरहा भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होबानो जाबाय स' बाय बाय